खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामाव जानो गोनां 2021 नि बिसायख'थियाव देरहानो थाखाय आसामनि गासैबो राजखान्थि हान्जायानो नारा-नाथा नाजागासिनो दङ। बे जानो गोनां आसामनि एसेम्बलि इलेक्शनखौ नोजोर होनानैनो आसामनि कंग्रेस प्रेसिडेन्ट बिथां रिपुन बराया बरपेटा डिस्ट्रिक्टनि पाठशालायाव जानाय मोनसे प्रग्रामनि गेजेरजों बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारिखौ कंग्रेस राजखान्थि हान्जाजों एलायन्स जानो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो बिथां रिपुन बराया मिडियानि सिगाङाव बुंथिदों दि बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारिया सिगांबो कंग्रेसजोंनो दंमोन आरो दा बे समाव कंग्रेस राजखान्थि हान्जाजों एलायन्स जाफिनोबा कंग्रेस राजखान्थि हान्जाया गोजोन मोनगोन होननानै बुंथिदों। लोगोसे बिथाङा गोदानै दाजानाय रिजिनेल पार्टी रायजर दल आरो असम जातीय परिषद राजखान्थि हान्जाजोंबो एलायन्स जानो थाखाय सावरायगासिनो होननानै फोरमायथिदों। सिंगापुराव जानाय वान हेफे फ्लाइवेट टुर्नामेन्टआव इन्डिया मणिपुरनि एमएमए फाइटार रोशन मैनामा चाइनानि चेम्पियन ली फेंगशुईखौ फेजेननो हाबाय। मणिपुरनि एमएमए फाइटार रोशन मैनामा चाइनिज फाइटारखौ सेकेन्ड राउन्डआवनो फेजेननो हादों। मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ स्टेट्स आरो इउनियन टेरिटरिफोरनो हिन्जावफोरनि हेंथायै गाज्रि खामानि मावग्राफोरनि सायाव गोख्रों एक्शन लानो थाखाय मोनसे अफिसियेल नटिफिकेशन हरबाय। इन्डियायाव हिन्जावफोरनि हेंथायै गाज्रि खामानि जानाया सिगांनिफ्राय बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। बे गाज्रि खामानिखौ होबथानो थाखायनो एबा खम खालामनो थाखायनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ मैयासो माखासे गोदान नियम खालामनानै होबाय। गोदान नियमफोरा जाहैबाय सेथियाव दङ जायखिजाया पुलिस थानायाव थांनानै सोरबा सासे हिन्जावा गावजों गाज्रि खामानि जानायनि हेंथायै कमप्लेन होयोब्ला पुलिस थानाया बिनि एफआइआरखौ रेजिस्टार खालामनांगोन। लोगोसे गोदान नियमनि मथे बबेबा मोनसे जाथाया गावसोरनि पुलिस थानानि सिङाव गोग्लैया होननानै एफआइआर खालामालासे थानो मोननाय नंला आरो बे केसखौ 0 एफआइआरनि गेजेरजों पुलिस थानाया एफआइआर खालामनो हागोन। नैथियाव दङ जिनाहारि केसआव इनभेस्टिगेशनखौ 60 सान एबा 2 मान्थ्सनि गेजेरावनो फोजोबनांगोन। थामथियाव दङ 24 घन्टा 24 आवार्सनि गेजेरावनो जिनाहारि खालामजानाय नङाब्ला जिखुनु बिथिङाव सास्ति होजानाय हिन्जावखौ गावसोरनिफ्रायनो गनायथि लानानै क्वालिफाइड मेडिकेल प्रफेसनेलनि गेजेरजों मेडिकेल एग्जामिनेशन खालामनांगोन। बेफोर मोनथाम नियमखौ पुलिसफोरा जुदि फालियाबा पुलिसनि हेंथायैबो गोख्रों एक्शन लानाय जागोन होननानै मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ नटिसनि गेजेरजों लिरहरदों। कामाख्या टेम्पल मेनेजमेन्टआ कामरुप डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनजों रायज्लायनायनि गेजेराव कामाख्या मन्दिरखौ दिनैनिफ्राय खुलिनानै होसिगोन होननानै फोसावबाय। नाथाय सिङाव थानाय गाहाय मन्दिरखौ सिबियारिफोरनि थाखाय खुलिनानै होनाय जानाय नङा आरो मन्दिराव हाबनो थाखाय COVID-19नि रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामजानांगोन नङाब्ला सानथाम सिगां COVID-19 टेस्ट खालामनाय नेगेटिभ रिपर्ट दिन्थिनो हानांगोन आरो बेनि अनगायैबो सरासनस्रा COVID-19नि जि नियम बेखौ फालिनांगोन। सोरबा जुदि पाइलट जानो गोसो दंबा बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। इन्डियायाव पाइलटनि गोनांथिया बारा जानायखाय एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियाया आसामनि लखिमपुर डिस्ट्रिक्टआव गंसे गोदान फ्लाइं ट्रेनिं इनस्टिट्यूट खुलिनो आखायाव लाबाय। बे फ्लाइं ट्रेनिं इनस्टिट्यूटखौ लखिमपुर डिस्ट्रिक्टनि लीलाबारी एयारपर्टआव खुलिनाय जागोन। एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियाया लखिमपुरनि लीलाबारी एयारपर्टजों लोगोसे इन्डियायाव गासै गं 6 फ्लाइं ट्रेनिं इनस्टिट्यूटखौ खुलिनो थाखाय आखायाव लादों। आसामनि हेल्थ मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल सुपार स्पेशियलिटी हस्पिटालाव मोननै क्रायजेनिक अक्सिजेन प्लान्टखौ बेखेवबाय। बे मोननै क्रायजेनिक अक्सिजेन प्लान्टखौ COVID-19 बेरामिफोरनि थाखाय अक्सिजेननि गोनांथिया बारानिफ्राय बारा जानायखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मैया बेखेवदों। बे क्रायजेनिक अक्सिजेन प्लान्टआव मोनसेयाव 20,000 लिटार्स अक्सिजेन दोननो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसआव सानफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ सासेनि उनाव सासे हमगासिनो। हमजानाय रुबुल हाजरिका आरो सुरज शर्मानि स्टेटमेन्टखौ लानानै मैयासो आसाम पुलिसआ सानै हमबावबाय।
पुलिसफोरा बिसोरनि न'आव रेड खालामनायाव गासै 5 crore बारा रां हमनो मोन्दों। मैयासो हमजानाय सानैनि मुङा रुपम दास, बियो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि लक' पाइलट एबा ट्रेन सालायग्रा। पुलिसफोरा अभयापुरी टाउननि खाथियाव थानाय बरिगावनि बिनि बिहावनि न'निफ्राय 3.4 crore 3.4 crore रां हमनो मोन्दों आरो गुबुन सासे हमजानायनि मुङा देबराज दास, बिबो सासे रेलवेयावनो मावग्रा। पुलिसफोरा बिनि बरपेटा जिल्लानि गान्धीनगरनिफ्राय 1.70 crore 1.70 crore रां हमनो हादों। बेनि अनगायैबो बिसोरनिनो आखाइ गोनां चिरांनि मोनसे जायगानिफ्राय 3 लाख 3 लाख आरो गुबुन मोनसे जायगानिफ्राय 15 लाख 15 लाख रां मैयानो हमनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला हमजानाय एक्स DIGP केडेटनि थिननायावनो हमजानाय सुरत शर्मा आरो रुबल हाजरिकाया केन्डिडेटफोरनिफ्राय रां लानानै लिग पेपारखौ लानानै ट्रेनिं होयोमोन। आसाम पुलिसआ दिनैसिम बे केसआव आखाइ गोनांफोरखौ गासै 45 जन हमबाय। जम्मु एन्ड काश्मीराव मैया मोननै जायगायाव सिकिउरिटि फर्सफोरा 2 उदखारि हान्जाखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम डिस्ट्रिक्टआव सिकिउरिटि फर्सफोरा मोनसे स्रोद खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव 2 उदखारि हान्जाखौ गावथारनो हादों। गावथारजानाय 2 उदखारिनि मुङा तारिया आहमेद मिर, जम्मु एन्ड काश्मीरनिनो, गुबुन सासेनि मुङा समीर भाई, पाकिस्ताननि। आरो गुबुन मोनसे जाथायबावा जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा डिस्ट्रिक्टआव 2 बाव उदखारिखौ गावथारनो हादों। सुरुपेटा पुलिसआ पान्जाब नेशनेल बेंकनि खाथियाव दोनथ'नाय गंसे एल्ट' गारिखौ सन्देह खालामनानै गारि सिङाव नागिरनायाव 2 kg 200 grams सनाजों बानायनाय नाव आरो मोनसे सिखा हमनो मोन्दों। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला सनाजों बानायनाय नावआव खृष्टान धोरोमनि सिन मोननाय जादों आरो पुलिसफोरा बे सनाखौ बबेबा चार्चनिफ्राय खावनानै लाबोनायनि सन्देह खालामदों। गारियाव गासै 3 मानसि दंमोन। बिसोर 3नि मुङा नुरजामाल हुसैन, आब्दुल हानिफ आरो राजदुल हक। बिसोर 3नाव सोंनायाव मिथिनाय बायदिब्ला बिसोरो लखिमपुरनिफ्राय फैदोंमोन। सुरुपेटा पुलिसआ बिसोर 3नाव सोंनाय फिननाय लाबावनो थाखाय दा बिसोरखौ हमबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 70,37,329 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,08,046। हामनाया गासै 60,45,564। आसामाव दासिम 1,93,387 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,63,352। दासिम 29,221 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 811। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 9 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।